Smile aday. Smile. Ah. आयं ने नोंबो थाहैदो। बरिया बरिया यो न यो थां थाफा। हेल' लोगोफोर, बरायबाय नैबे गोदान बोसोराव नोंथांमोन बयखौबो। आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो नागिरदों लोगोफोर। दिनैनि बे भिडिअआनो जागोन थारमाने फेमिलि पिकनिकनि भिडिअ जागोन दै लोगोफोर। फेमिलि पिकनिक, बेनिफ्राय आरो बे पिकनिकआव जोंहा सोर सोर मोनबेसे फेमिलि बाहागो लादों, आङो बेखौबो दिन्थिलांगोन। आरो जोङो दायो दंफैयो भैरबकुन्द'आव आरोना, माने जोङो अलरेडि गासैखौबो संना लाबोखाजोब्बाय आरो लोगोफोर। आरो जोंनि पिकनिक फैनायनि गुबै जाहोनानो जाबाय, गाबोन समनियानि उनाव थारमाने गथ'फ्रा क्लास जाफिनसिगोन आरोना, स्कुल जासिगोन। बिनि थाखायनो बे स्कुल जनायनि सिगां थारमाने गथ'फोरखौ एसे रंजाहोनो थाखाय जोङो भैरबकुन्द अन्थाइबारियाव लाना फैबाय आरोना लोगोफोर। दे अब्ला लोगोफोर, नायलांबाय था, आङो दिन्थिलांबाय थागोन दिनैनि जोंनि बे फेमिलि पिकनिकखौ। जोंहा नै दिनैनि पिकनिकनि पार्टिया नै बिदिलै, नै नुदोंना? अमा बेदर हांनाय प्रथमावनो, बरिया गोथाव गोथाव जानोसै अमा हांनाय। बेनिफ्राय आरो नै बिथिं जोङो थारमाने जोङो बेयाव संनायनि जोङो बेबस्था खालामनाय जायाखै, थारमाने जोङो गासैखौबो संनानै लाबोखाजोबदों। आरो नै बेयावनो दंजोबो गासैबो आइटेमा। जोंनिया नै फेमिलिया जाहैबाय नै जोंहा नै बिथिं नै फन रायलायगासिनो बिजि। बेनिफ्राय आरो नैबे आदैनि फेमिलि दै, नै नानि नानि उनु मा खबर लाजिदां। बिदिनो रिपसबो दङ जोंजों लोगोसे। रिपस बेदर हांनायखौ हासिगोन दा नै जानोसै लोगोफोर। आरो दिन्थिलांबाय थागोन, नायलांबाय था। आरो नै बिथिं नै जोंहा नै बेफोरथिं पिकनिक, ओरैबायदि पिकनिक, पिकनिकआनो पिकनिक। ए बेदरा मा मा बेदर लाबोदोंथाय? अ बे अमा बेदर, अमा बेदर बरिया। नैबे ओंखामसो नांलै, ओंखामसो ना नैबे। ओइ बे लकेल दाउ बेदर, लकेल दाउ, बैबो ओंखाम। ओमफ्राय आरो नैबे जाहैबाय एनथाबबो लाबोदों, एनथाब। वाव, एनथाबबो दङ नै। पिकनिकआ हेभिलै जोंनिया। आरो दाउदै, जलफाय बाथोन, ना गोरान बाथोन, ओंखाम नुबाय दा लोगोफोर। नै ओइ सबाइखौ खेवदों दानि कुकारा। पापर सापर लाना फैखाजोबदों जों, गासैखौबो रेडि। थारमाने जोंहा बेयाव संनो सम गैयाना। नै बे जाहैबाय सबायजों अमा बेदर गोरान, बरिया गोथाव। लुगैनाङा दै लोगोफोर, हामा दामोन। नोंथांमोनखौ खबर होनाय जायासै, जोंल' फैनाय जाहैबाय। नै बरिया। आरो नैबे गाइखेर साहा होग्रोसिगोन जोङो दा एनथाबजों। नै बरियानो अमा बेदर हांनाय, गाइखेर साहा, एनथाब होनोसै। दिसला दिसला रिपस दिसला। साहा लोंनोसै लोगोफोर दायो जोङो। बेदर हांनाय। दे लोगोफोर, दिन्थिलांबाय थागोन, बिदिनो नायलांबाय था आरोना जोंनि पिकनिक पार्टिखौ। नंगौ। भन्टिहात ক'ত পঢ়াইছা? तिनसुकिया। बिथांमोना तिनसुकियानिफ्रायनो नो। बिसोरसो। स्कुलनि गोजा बे इन्टारेस्ट नांफैदों आरो नै बिसोरो, थारमाने बबे बबे जायगानिफ्राय फैदों मिथिला। दा जानाया थारमाने ब्रेक जाथ'बाय, बाखि बायदिसिना जाबाय, बुहुद जाबाय, देखायबोबाय नोंथांमोननो। बेनिफ्राय आरो ओंखाम जाथ'वाखै आरो ने, गासिबो रेडिखासो नालाय दायो। बेनिफ्राय नै बिथिं फटक लानो थांबाय आरो ने, फटकआव मुखुबसै दायो। फटक लाखांनानै दायो जानोसै आरो ना लोगोफोर। बेखौनो दैयाव गेलेबाय, एबार दैयाव गेलेबाय गथ'फोरा। पिकनिकआव फैनायावलाय बिदि दै गानांगोन दा। भैरबकुन्द'आव फैनायाव दै गानांगोन। भैरबकुन्द'आव फैनायाव दै गायाबा बे भैरबकुन्द'आव फैनायानो नङा बियो। दै गानांगोन। मुजाखौ आबा मुजाखौ नै दे नैथिं नै उसाबो ओइ इथिंबा खोमसि जागोन, इथिंबा खोमसि जागोन, ओरै मोखां जा। औ खोमसिसो नुगोनलै ओरै पस्ट अफिसनिफ्राय। Smile आदै, smile. आयं नोंबो थाहैदो। बरिया बरिया इय इय न इय इय थां थाफा। इथिंनो भैरबकुन्द'आव अन्थाइबारियाव पिकनिक जाफैनायमोन लोगोफोर, नै फेमिलि पिकनिक नुबाय दा नाजाराया भैरबकुन्द'निया। थारमाने गोबां मानसिफोर दङ आरो ना। जोङो बेनिफ्राय जोङो अन्थाइबारियाव दङ दा, अन्थाइबारियाव नै बिथिं नै जा नै फेमिलिया नै बिथिं मोखांखौ नुवाखै, मोखां नुवाखै, ओंखायनो मोखां नुवाखै। बिथिं नै वाव आर'नाइ गानहोलायबायलै पिकनिकआव, गोदान बोसोरनि वा गोदान बोसोरनि आर'नाइ गानहोबाय, गोदान बोसोरनि फालि होदों, गोदान बोसोरनि फालि होदों आयंआ आंनो नै ना। बेखौलाय माहा खर'आव खालायदो, सान्दुं गोसाथार। आइटेम हले बेलेग बेलेग आइटेम जादों दै, खिन्थु बा कमलाखौ मा स्टाइल खालामनानै जादों आरो दुन्दिया फानलौ होनानै कमला जालायबाय दा। खुसि जादों नै गथ'फ्रा दैयाव गेलेनो मोननानै, नुदोंना? ओरैबायदि खुसि, इन्टारेस्ट नांदों आरोना गथ'फ्रा, बिसोरनि थाखायनोसै आरोना रंजानाया। नै इथिं मनुलाहा बिमा फिसा फटक लादों। जानाया सोलिबाय लोगोफोर, नै जा पिकनिकआ दासो जादों नै बरिया अमा बेदर, ना गोरान बाथोन, सालाद, जलफाय बाथोन, अमा बेदर गोरान, सबाय जाबाय लोगोफोर बरियानो गोथावनो। नै बिथिं आरो बोरमानि पार्टि सोलिगासिनो, बिथिं बोरमानि पार्टि दै बिसिना अनिल सारमोननि पार्टि बिथिं। लाजिनाङा दै जा रिपस, लाजिदों नामा? लाजिनाङा लाजिनाङा लाजिनाङा, बरिया गोथाव जाबाय बिमा, गोथाव ना? नै सार्भिसमेन जा सार्भिस खालामग्राफोरा बिराद मोजांलै। दालि लोगोफोर पिकनिकआ जोंहा जोब्बाय, नैबेयाव जानायफ्रा जाबाय थादों, खिन्थु आङो जाखांबाय, नैथिं जाबाय थादों, ओरैबायदि हेभि जाबाय आरो ने लोगोफोर। ओमफ्राय मानसिफ्रा दाबो थाङाखै, ओरैबायदि नै जोंबो लासैनो ओंखारलांसै, मोनाबिलि जाबाय। सानाबो हाबथारसिगोन। नै बिथिं गोजाल' नुदोंना लोगोफोर? ओरै जोंना टिमा नै बिथिं जाबाय थादों आरोना। मोनसे गोबां मानसि गारि दंबावो दाबो, गोबां थांबाय। माथो बुंनो आरोना लोगोफोर, जोंबो फेमिलि पिकनिक जाफैबाय, बिदिनो रंजाबाय, दसे गथ'फोरखौ गेलेहोबाय। आरो दिनैनि भिडिअखौ आरो आं गोबावबो खालामनो सानासै लोगोफोर। माने जोंहा माइब्रा हाजोखौ नुदोंना लोगोफोरनि? माइब्रा हाजोआ गैथारला, फिसासै नै। बहुद बोसोरनिफ्रायनो दङ बे हाजोआ, माब्लाबा बोसोराव बे गोमानो हासिगौ आरोना। भिडिअआव मेम'रि जानानै थाथोंसै आरो बेयो माइब्रा हाजोआ। दे लोगोफोर, अब्ला मा होनना बुङो, दिनैनि भिडिअखौ आं एसे गोलाव खालामला, बेसेबांखिनियावनो दोननोसै। जायफोरा जोबजासे नायबाय, नोंथांमोननिसिम बयखौबो रोजा रोजा साबायखर थादों। आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबावगार आरो दै लोगोफोर। दे, अब्ला आं बेसेबांखिनियावनो दोननोसै। बाय बाय, टाटा। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन।